Hello guys, welcome back to my YouTube channel. Dayo आङो टंलायाव थांनो नागिरदों. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. आरो नोंथांमोना आंनि खामानि जोंलै फिसा दे Hello guys, आंनि रुमा बेनो सब लेथ्रा जाना दङमोन आं सिबनानै गालांफिननोसै बेखौ बेनिफ्राय थांफिनसै Nikuri. Hi Rox. Hi Rox. Hi Rox. Like, comment, share, subscribe. Handa na wala dito. Perpelai sa. Ya. Ya lo. Tan pagay malabul na isa na sama na kya. Santo sa kya. Baba. Hur, logoनि रुमाव फैदों Lekasa ada Nelson. Nih kawai kasih nih. नै जों दा फिल्डआव फैदों लं जाम्प बारो बेयाव मानसिफोरा बेसां बेसां हाइलियाव बारनो गोजाना 18 न' ए हेलौ गाइस नै टंला कलेजनि फिल्ड जों बेयावनो बल जोफैबाय थायो खारबोबाय थायो बेनोसै आरो Sebalai pun doh. Oh, ada. Hai le ini saya sila. Ini sampai ke bawah sila sila. Di mana kita? Hai bagaimana? Anak hari ini. Hello guys, nih rumah sopilnya pasti nggak? Dah jeng gue juga kelang sih.
नाय गोजौनिफ्राय माबायदि नुयो भिउफोरखौ नाय तामान गाजानाव हरदों Hoi. Wah, मा खालामदोंलै? Wah, जायगाफोरा बिराद मोजां ओमफ्राय मोनसे खोथालै नै बेखौ नायलाय नोंसोरो बयबो मोनगोन नायलाय बे दंफां मोनसेखौनो दानफायबावाखै आरो बिसोरो बेखौलाय ओरै होबानो जायोमोन दानफायनानै गारना मासे कुनजुस मालिकलै बेलाय आयौ गाइसफोर बिल्डिंनि रोबावथ' फैबाय दायो आं गिथावथाव मोनखायोलै जानो आइथिं थांनांसिगोन नै दा आङो सेकेन्ड फ्ल'राव फैलायबाय नै बिथिं दुगैग्रा आरो खिग्रा इले बियो लेट्रिन बिराद बरियालै बिसिनि माबाफ्रा फेसिलिटिफ्रा नै बरियाथार रुमा गासै बेयाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै सयथा दंनो लैथोसानि रुम इयो नायनो हागोन बिसोर बेले बियो महेश दांलै ओइ महेश हेल' गाइस दायो आं टंलायाव दङ दा आं न'आव थांफिननोसै उदालगुरियाव ये है टोंगला टाउन ये विंगर आ गया से Ayang panggil di Basrong sih. Cari anda tuh. Hello guys, seperti ini video ini saya. Bye bye.